खुलुमबाय स्टुडियोआव आं रबिन बसुमतारी। जायखिजाया समावनो जानो हागौ भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहा। भारतनि रैखाथि रौनिया हान्जाया जायखिजाया समावनो पाकिस्तानाव गाग्लोबनो हागौ। भारतआ गं 48 लन्चार आरो 85 मिसाइल बायनो थाखाय थियारि। नंगौ, भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव जायखिजाया समावनो गिख्रंथाव दावहा जानो हागौ, जायनि थाखाय अफिसार मावख'आरिफोरनि सुटिखौ केन्सेल खालामनाय जादों। मिउनिशन्स इन्डिया लिमिटेडनि गासै मावफारियाफोरा गावसोरनि सुटिखौ केन्सेल खालामदों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। नंगौ, हायुङारि रैखाथिनि मुङाव सुटिखौ केन्सेल खालामनाय जादों आरो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला भारतआ गं 48 लन्चार आरो 85 मिसाइल बायनो थाखाय थियारि जादों। मोन्नैबो हादरनि थासारिया बे समाव गिख्रंथावनिफ्राय गिख्रंथावसिन जानो हमगासिनो दं। खुलुमबाय स्टुडियोआव आं रबिन बसुमतारी। जायखिजाया समावनो जानो हागौ भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहा। भारतनि रैखाथि रौनिया हान्जाया जायखिजाया समावनो पाकिस्तानाव गाग्लोबनो हागौ। भारतआ गं 48 लन्चार आरो 85 मिसाइल बायनो थाखाय थियारि। नंगौ, भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव जायखिजाया समावनो गिख्रंथाव दावहा जानो हागौ, जायनि थाखाय अफिसार मावख'आरिफोरनि सुटिखौ केन्सेल खालामनाय जादों। मिउनिशन्स इन्डिया लिमिटेडनि गासै मावफारियाफोरा गावसोरनि सुटिखौ केन्सेल खालामदों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। नंगौ, हायुङारि रैखाथिनि मुङाव सुटिखौ केन्सेल खालामनाय जादों आरो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला भारतआ गं 48 लन्चार आरो 85 मिसाइल बायनो थाखाय थियारि जादों। मोन्नैबो हादरनि थासारिया बे समाव गिख्रंथावनिफ्राय गिख्रंथावसिन जानो हमगासिनो दं।